पहिलानो दिबर जरनी दिबर काहाम सिनी मीडिया पार्सन सारसंनो जों दिनै मूल दिनै नाहार मुंखाय जों दिनै सिपाहिजला डिस्ट्रिक्टनि एडुकेशन सारनि थानि जोंनि कय मुंग्लायते सान मुंग्लाय याफोरमानि कारनखा जोंनि मासनि बा तालनि मानथाय जोंनि कम रोजाकमानि बागै जों आबोनि बागै जोंनि दिनै बोखा तङै मालिया माकलनि मुक्ति यरै सिपाहिजलानि डिस्ट्रिक्टनि जत्त स्कुलनि मामै संनाय ताइ मिड डे मिल करिमिरक दिनै खादु जागै बोखानो कष्ट खायै दिनै हाफां जेलानि जे रोंफोरोंनाय अक्रानि थानि जों दिनै कायसा कय मुंग्लाय रिफाइका फियाबा दिनै अजागबो जेलानि जतनि स्लाय डिस्ट्रिक्टनि अक्रा सार दिनै इलेक्शननि सामुंनि पाइलायनि बागै बतिनि तङै मालिया हाइफोनो बिनि चार्ज क्लांजाक सारनि थाने जों सिनि कय मुं ताइ चिनि सान मुंग्लायनो जों याफार काबुका आबुनि बिसिं सार जों आसास खालायरिका जों नंनि दाबिनो आं नंनि बागै सहमत न दङ तबे नंनि दाबिनो आं इतिमध्ये अं सप्ताहनि बिसिंनो नंनि जे रां मानथायनो दरमायनो राननि बागै बचाइते गइनसाव कक हुनकै मनो जों जे 2002-2003 থেকে सारा त्रिपुरा मिड डे मिल कर्मी मिड डे मिल मामुई संनायरक 11,130 जन बरक जे 2022 नि डिसेम्बर हयते जत मिड डे मिल मामुई संनायरकनो 25 टाका खाय मानै दङ फियाबा प्राय 1 बছর लाई थांमोन यागुलो दिनै জানুয়ারি जरते जोंनो पुरा 2,500 टाका का जोंनो बेतन दिखा तबे 2,500 नि मानमानि परे ताबुक 2024 नि फेब्रुवारी मासनि हयते हिंगेंके चिनि रां जोंनो 2 मासनि मात्र मासा 1000 कायसा खालायो किन्तु 2 मासनि रां 2,000 जों मानो किन्तु चिनि रां मानथाय जों 3 मासनि मानथाय खालायो फेब्रुवारी एवं मार्च एवं एप्रिल किन्तु चिनि जों रां ताबुकबो जों 2 मासनि बिसिंखौनो किन्तु 2,000 जों बाकी रां जों माया 2,000 जों रां मानो तामगे जों माया आबोनि बागैनो जों ब जायगायाव कचाइ दं ब साबनि थानि कचाइ दं ना आइएस थानि कचाव ना डिस्ट्रिक्ट डिउ थानि कचाव ना डाइरेक्ट थानि कचाव ना साबनि खानि कचा जों आबोनो नायनो बागैनो दिनै सिपाहिजलानि जत्त मिड डे मिल मामुई संनाय ताइ कुकारक दिनै खादु जागै दिनै अजागा डेपुटेशन कायसा सिमुंग्ल याफलायका आं ते केसा नरगल याफमान जागाव के नरनताम आसास रियो जोंनो आरनि अफिसनि इनचार्ज जोंनो साका आं सार करिफनो सार जतकक आना साइक्लांका आबुनि बागै आं सारनि बागै सहमत खायो आं नंनि दाबनि याचाका नंनि अ दाबिनो सप्ताहनि बिसिङो जों नंनि जे मानथाय रननि बागै जों साइटआव गइदों